हेलो लोगोफोर स नोंथांमोना दिनै फिन आं गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय स नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ स दिनैनि भिडिअआ जादों बुंगोन आं बे भिडिअखौ सानब्रै सिगाङाव लेयर फिल्म प्रडाक्शनाव आपल'ड होबाय नोंथांमोना जाय नायाखै नोंथांमोना लेयर फिल्म प्रडाक्शनाव थांनानै नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन बे भिडिअआ दायो 1 लाखनि बांसिन भिउ जानानै दं स नोंथांमोनखौ नायहैनो थाखाय आसा खालामबाय स बे भिडिअखौ प्रडिउस खालामदों सिद्धार्थ बर' आरो नोंथांमोना बेवहाय फावखुंगुर महरै नुनो मोनगोन सिद्धार्थ बर' आरो फावखुंग्रि महरै प्रियंका लाहारी बे भिडिअआ जादों दोंसे रमान्टिक भिडिअ बे भिडिअआव सिद्धार्थ बर' बिथांखौ पुलिसनि फाव खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो बे सिद्धार्थ बर' बिथाङा फावखुंग्रिखौ शपिं मलाव लोगो मोनजेननायनिफ्राय बेवहाय मोजां मोनलायनायनि सावगारिखौ बे भिडिअआव रोखा फोरमायथिदों आरो बिसोरनि मोजां मोनलायनायखौ जोबथायाव जाफुंसारनायखौ बे भिडिअनि गेजेरजों